बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिसन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ बिपिएफ आरो इउपिपिएल नि जुजिलायनायाव आंसो चेम्पियन जागोन बुंदों मनक कुमार ब्रह्म। बिपिएफ नि बिजाथि कमल सिंह नार्जारिया नमिनेशनलाइ गथायबाय। हानजानि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय बिजेपिआ सा 15 दैदेनगिरिफोरखौ होखारबाय। आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय मोनथाम स्पेशियल अबजारभार थिसनबाय। हेमन्त बिश्व शर्माया नमिनेशन गथायनायनि सिगां कामाख्या थानसालियाव फुजा हैदों। गवा रायजोनि लैथोमा रुगुङाव दिनै बक्सिं रिंआ खुंफुंजागोन। जिउ फोजोबनानै लादों खमलायग्रा रितिका फगतआ। ससियेल मिडियायाव फावखुंग्रि हिना खान। दानिया आबुं रादाब। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि गागि दैदेनगिरि आरो लान्थ्रियै नैथि खेबनि थाखाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा जानाय मनक कुमार ब्रह्मआ दिनै 30 नं सानजा क'क्राझार बियाबाव उदां बिजाथि महरै नमिनेशन गथायबाय। उदां बिजाथि महरै गावनि नमिनेशन गथायनायनि उनावनो मनक कुमार ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव दाबि खालामना बुंनाय बादिब्ला गावनि देरहानाया रोखा। बिपिएफ आरो इउपिपिएलनि जुजिलायनायाव गाव चेम्पियन जागोन आरो बिसायख'थियाव देरहालांगोन। मख'नो गोनांदि मनक कुमार ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि सायाव माखासे गोख्रों अजद होदों आरो गाव नङामोनब्ला बिपिएफआ जोनोम जानाय नङामोन आरो गावसो बिपिएफनि गायसनगिरि होननानै दाबि खालामदों। बबेखानि 2005 मायथाइनिफ्राय लान्थ्रि नैथि खेबनि थाखाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा जानायनि उनावबो थांनाय 2015 आरो 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफनिफ्राय टिकेट मोनैनि थाखाय दोलोखौ नागाराखैब्लाबो देग्लायनि विधानसभा बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै नमिनेशन गथायो। आरो बिपिएफ दोलोआव जेबो फर्मेलिटि आरो सिस्टेम गैया, बेनिखायनो रिजिगनेशन होनांगौनि गोनांथि गैया होननानैबो मनक कुमार ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि 30 नं सानजा क'क्राझार बियाब बिपिएफनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म आरो इउपिपिएलनि बिजाथि बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिनि गेजेराव गोख्रों बादायलायनाय जागोना रोखा। कंग्रेस आरो एआइयुडिएफ महाजोतनि बाहागोआरि आरो बिपिएफनि बिजाथि कमल सिंह नार्जारिया 33 नं बिजनी विधानसभा बियाबनि थाखाय नमिनेशन गथायबाय। बिपिएफनि बिजाथि बिजनीनि गागि एमएलए कमल सिंह नार्जारिया बिपिएफनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरजों लोगोसे महाजोतनि दैदेनगिरिफोरनि मददआव दिनै मोनसे रेली खालामनानै बिजनी महकुमा बेंगिरि मावख'आव नमिनेशनलाइ गथायदों। मख'नो गोनांदि 33 नं बिजनी विधानसभायाव कमल सिंह नार्जारिनि हेंथायै बिसायख'थियाव जुजिनो ओंखारदों एबसुनि बारग' दैदेनगिरि फनेन बर'आ। इउपिपिएल दोलोनि बिजाथि फनेन बर'आ बिस्थिबार खालि गावनि नमिनेशनलाइ गथायदों। 2021 मायथाइनि विधानसभा बिसायख'थिनि सिगां बिजेपिआ गोबांसा दैदेनगिरिफोरखौ दोलोनिफ्राय होखारदों। दोलोनि हेंथा हाबा मावनायनि थाखाय गोबांसा दैदेनगिरिफोरखौ बिजेपिआ होखारबाय। मख'नो गोनांदि फैबाय थानाय बिसायख'थियाव बिजेपिनिफ्राय टिकेट मोननो थाखाय गोख्रों नाजाथाबसेयावबो टिकेट मोनै गोबांसा दैदेनगिरिफोरा खुद्रिदों। बेनिनो गोबांसा दैदेनगिरिफोरा दोलोनि बिथांखिखौ गनायनानै लादों। नाथाय गोबाङानो गनायनानै लायाखै आरो बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै गसंनानै दोलोनि बारगा हाबा मावदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बेबादि दोलोनि बारगा हाबा मावनाय सा 15 दैदेनगिरिफोरखौ बिजेपिआ होखारबाय। दोलोनि हेंथा हाबा मावनाय बै सा 15 दैदेनगिरिफोरखौ बिजेपिनि दोलोआरि संबिजिरनि 25 नं धारानि 9 खोन्दो बादियै 6 बोसोरनि थाखाय दोलोनिफ्राय होखारनाय जादों। आसाम रायजोआरि बिजेपिनि गाहाय नेहाथारि डक्टर राजदीप रायआ बिस्थिबारखालि गांसे प्रेस बिबुंसार जारि खालामनानै सा 15 दैदेनगिरिफोरखौ बिजेपिनिफ्राय होखारनायनि बागै फोसावदों। फैगौ 27 मार्च, 1 एप्रिल आरो 6 एप्रिल खालि मोनथाम खोन्दोआव खुंफुंजानो गोनां 2021 मायथाइनि आसाम विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनो थाखाय मोनथाम स्पेशियल अबजारभार थिसनबाय। भारतनि बिसायख'थि आय'गआ बे मोनथाम स्पेशियल अबजारभारखौ थिसनदों। बिस्थिबारखालि बिसायख'थि आय'गनि सिइअ'नि मावख'आ मोनसे स्टेटमेन्ट इस्यु खालामनानै आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय मोनथाम स्पेशियल अबजारभार थिसननायनि बागै फोसावदों।
बिसायख'थि आय'गा बारग' IAS अफिसार सुदर्शन श्रीनिवासनखौ स्पेसियेल जेनेरेल अबजार्भार, बारग' IPS अफिसार अशोक कुमारखौ स्पेसियेल पुलिस अबजार्भार आरो बारग' IRS अफिसार नीना निगमखौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय स्पेसियेल एक्सपेन्डिचार अबजार्भार महरै थिसनदों। बेजों लोगोसेनो गासै 90 जेनेरेल अबजार्भार, 31 पुलिस अबजार्भार आरो 53 एक्सपेन्डिचार अबजार्भार एपइन्टेड खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। आसामनि मन्त्रि आरो नेडानि लिंथुमगिरि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै नमिनेसनलाइ गथायबाय। फैगौ 6 एप्रिल खालि थामथि खोन्दोआव बिसायख'थि खुंजानो गोनां जालुकबारि बिधानसभा मासिनि थाखाय मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै नमिनेसनलाइ गथायबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला हेमन्त बिश्व शर्माया दिनै नमिनेसन गथायनायनि सिगां गावनि अनजालि बिसि रिंकी भुया शर्माजों लोगोसे गुवाहाटी नोगोरमायाव थानाय नीलाचल हाजोनि कामाख्या थानसालियाव फुजा हैदों। मख'नो गोनांदि कामाख्या थानसालियाव फुजा हैनायनि सिगां दिनै फुङाव हेमन्त बिश्व शर्माया साहा गुवाहाटीयाव थानाय दौल गोविंद मन्दिराव दावबायहैग्रोयो। रिपर्ट बादिब्ला कामाख्या थानसालियाव फुजा हैखांनायनि उनावनो हेमन्त बिश्व शर्माया लोगोआव रोजा रोजा पार्टीनि सोद्रोमाफोर, मददगिरि आरो मोजां हास्थायग्राफोरखौ लानानै कामरुप मेट्र' जिल्ला बेंगिरि मावख'आव थांनानै गावनि नमिनेसनलाइ गथायो। मख'नो गोनांदि आसामनि हाइ प्रफाइल बियाबफोरनि गेजेराव जालुकबारि बिधानसभायाबो मोनसे। COVID-19 महामारिनि जाहोनावब्लाबो गवा रायजोनि लैथोमा रुगुङाव खुंफुंजानो गोनां बक्सिं रिंआ 19 मार्च एबा दिनैनिफ्राय जागोन। बे बादायलायनायखौ नायनो थाखाय COVID-19 महामारिनि जाहोननि थाखायनो 50% नायनो खाबु होनाय जागोन। मोनथिनाय जायोदि गवानि पानाजियाव मेजेस्टिक फ्राइड केसिनो मुंनि जाहाजनि सायाव गिबि खेबनि थाखाय खुंफुंनाय जागोन मोनसे प्रोफेशनेल बक्सिं बादायलायनाय। फोरमायनो नांगोन दि मेजेस्टिक फ्राइड केसिनो जाहाजनि 4 थालानि अपेन डेकआवनो जागोन मोगा-मोगि फाइट। मख'नो गोनांदि 19 मार्च एबा दिनै गुबुन हादरनि बादायारिनि हेंथायै जुजिगोन हादरनि मुंदांखा गोहोगोरा 35 बोसोर बैसोनि बक्सार भिजेन्दर सिंहआ बे बादायलायनायाव रासियानि 26 बोसोर बैसोनि बक्सार आर्टिस्ट लेब्सननि हेंथायै फाइट खालामगोन। भिजेन्दर सिंहआ सुलुङाव फोरमायनाय जायोदि बे खेबजों भारतआव 5थि खेब गेलेनाय जागोन बक्सार भिजेन्दर सिंहआ। बेनि सिगां दिल्ली, मुम्बाइ आरो जयपुराव गावनि रोंगौसार गोनां गेलेनायखौ गोख्रोङै दिन्थिफुंनो हादोंमोन बक्सार भिजेन्दर सिंहआ। थांनाय 12 मार्चनिफ्राय 14 मार्च खालिसिम जानाय स्टेट लेभेल साब वुमेन एन्ड मेन रेसलिं बादायलायनायाव जेन्नाय रितिका फगटआ गावनि आगोमा जिउखौ फोजोबनानै लाबाय। मोनथिनाय जायोदि खमलायनाय एबा रेसलिं गेलेनायाव 1 पइन्टनि थाखाय फाइनाल गेलेनायाव जेननो गोनां जादोंमोन रितिका फगटआ। मख'नो गोनांदि रितिका फगटआ भारतनि मुंदांखा खमलायग्रा गीतिका फगट आरो बबीता फगटनि बिबथैनि फिसाजो। सुलुङाव फोरमायनाय जायोदि बिनि जिउ खोमानानै लानायखौ 1 पइन्टनि थाखाय जेननो गोनां जानायनि जाहोनावनो बियो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननानै मिथिहोदों। बेजों लोगोसे रितिका फगटनि जिउ फोजोबनानै लानायनि सायाव पुलिस बिफाननि नायबिजिरनाय खामानियाबो सोलिगासिनो दङ होननानै मोनथिनाय जादों। गावनि स्टाइलिश लुकखौ लानानै ससियेल मिडियायाव थाबाय थादों फावखुंग्रि हिना खानआ। मोनथिनाय जायोदि बिनि इन्स्टाग्राम एकाउन्टआव बिहा 11 मिलियननिबो बांसिन फलोवार्सफोर दङ। मख'नो गोनांदि बावैसो साननि सिगाङावसो बियो गावनि समायना सावगारिखौ गावनि इन्स्टाग्राम एकाउन्टआव फोसावनानै होदोंमोन, जेराव बिखौ ब्रिटेन ड्रेसजों नुनो मोननाय जादों। फावखुंग्रि हिना खाननि फोसावजानाय बे सावगारिया ससियेल मिडियायाव गोबांथारैनो गोसारदों, जेराव बिनि लोगोफोरा कमेन्ट खालामनायजों लोगोसे 5 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा लाइक खालामदों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। फोरमायनो नांगोन दि बेनि सिगां गोलाव समफोरावबो ससियेल मिडिया इन्स्टाग्राम एकाउन्टआव थाबोबाय थादों फावखुंग्रि हिना खानआ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।